आदा नों एसे बुंनानै हो नङाबा जोंनि फोरोंगिरिबाबो भाइरेल खालामसै बेबायदि लेडि टिचारखौहाय थ' मानो माब्रै बिदि खालामग्रोलाबायना आं मा बुंहरदों बेवहाय आं बुंनो थांगासिनो दङ आं बेखौबो देखायगोन बिनि सिगां आं रायजो राजाफोरनि गेजेराव नैबेखौ गोबावनि समाव मोननायखाय बेखौसो आं फोरमायना होनो गोसो जाग्रोदों जे बिटिआर एग्रिमेन्टआव जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी डिआर नाब्ला सार प्रमद बर' सार हाग्रामा महिलारी सार चन्दन ब्रह्म सार धीरेन बर' सार मोना मा खेंफोरथि बा स्टेटमेन्ट होदोंमोन मेडिया स्टेटमेन्ट लिडार्सफोरा आरो दिनैनि दिनाव बे स्टेटमेन्टफोरा बेसेबां गनायजाथाव आरो मानो आं बेखौ स्टेटमेन्टखौ वान बाय वान सासेनि उनाव सासे फोरमायगोन गोबाङा बेखौ बावलांबाय आरो नुवाखैमोनदां नोंथांमोना नायलांनो हागोन मेडिया स्टेटमेन्ट बायदियै लिडार्सफोरनि बे गोरोबथानि गेजेरजों जोबोर गुवारै गुस्लायनाय सोलायनाय आरो समाजारि रांखान्थि बिथिङाव जौगानाय लाबोगोन फै जों बयबो खौसे बेखौ दाफुंनो थाखाय खामानि मावलांदोनि बे स्टेटमेन्टआ जाहैबाय जोंहा मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि सिएम दायो एट प्रेजेन्ट नैथियाव दं जोंहा बे बिटिआर गोरोबथाया बर'फोरनि जायगायाव मोनसे गोदान थासारि खौसेथि आरो जौगाथाय लाबोनायनि फारसे लामा दिन्थिगोन नैबे स्टेटमेन्टखौ होदोंमोन जोंहा डिआर नाब्ला बा रन्जन नाब्ला सारा लोगोसे थामथियाव दङ बिटिआरनि गोरोबथाया मोनसे जारिमिनारि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों बिटिआर हालामाव जौगानाय आरो खौसेथि फैगोन बेखौ जोंहा एट प्रेजेन्ट सिएम मानगोनां प्रमद बर' सारा बे स्टेटमेन्टखौ होदोंमोन लोगोसे जोंहा आगुनि बारग' जाय चिफ हाग्रामा महिलारी सार बिथाङाबो मोनसे स्टेटमेन्टखौ बेयाव होदोंमोन मिडिया स्टेटमेन्ट जेब्ला एकर्ड जाखाङो बिथांनि स्टेटमेन्ट बायदिब्ला जेब्ला बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाफुंहोगोन अब्ला बिटिसिआ हारसिङैनो मोनसे आलादा हादोर जागोन नैबे जाहैबाय हाग्रामा महिलारी सारनि स्टेटमेन्ट गुबुन मोनसे स्टेटमेन्टआ जाहैबाय चन्दन ब्रह्म सारनि बिथांनि स्टेटमेन्ट बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सोलोंथाइ सावस्रि आफाद समाज आरो रांखान्थिनि फारसे जौगानाय लाबोगोन बेखौ बिथाङा स्टेटमेन्ट होदोंमोन जेब्ला बिटिआर गोरोबथाया मोजाङै दाफुंजागोन अब्लानो समाज रांखान्थि राजखान्थि आरो हारिमुनि बिथिङाव गोबां जौगाथाय जागोन नैबे स्टेटमेन्टखौ होदोंमोन जोंहा मानगोनां धीरेन बर' सारा दा नैबेफोरो नोंथांमोना फुल नायोब्ला नुगोन जिखिनि बावहाय मेडिया स्टेटमेन्ट बाय लिडार्स होदों सासे सासेनि आं फरायथिनानै होबोबाय नोंथांमोना खोनाबाय फार्स्टआव गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि सेकेन्डआव डिआर नाब्ला सारनि थार्डआव प्रमद बर' सारनि फोर्थआव हाग्रामा महिलारी सारनि फाइभआव चन्दन ब्रह्म सारनि आरो सिक्सआव धीरेन बर' सारनि लिस्ट वाइसै बिथांमोननि नैबे स्टेटमेन्ट दा बेफोरखौ नायोब्ला रायजो राजाया मा सानो स्टेटमेन्टखौ नायोब्ला बयबो खौसेथियाव इउनिटियावनो दं बर'फ्रा बर'लेण्ड मोननो आरो बारा स्टेप बा आगान नांनाय नंलिया मोनहैथारसिगोन बायदि जों नुयो नाथाय दिनैनि दिनाव बैफोर स्टेटमेन्ट होलायग्राफोरनि गेजेरावनो सोरबा जेलाव दं जोबथेसालियाव सोरबा पावाराव गैलिया सोरबा पावाराव थानाय नाथाय गोरोबलायै सासेया सासेजों एक इन्चबो मिलायलायै नुनो मोनो थ' बिनि गेजेराव बर' रायजो राजाफोरा मा बुंनो सानो मा नुदों थ' बेखौहाय नोंथांमोना फोरमायनो हागोन आरोना थ' स्टेटमेन्ट वाइसै होजोब्बाय दा खोथाया जाहैबाय थारैनो बिटिआर इमप्लिमेन्टआ माने बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनांगौआ मावफुंनांगौआ बेसेबांसो मावफुंजामारखो बेखौहाय नोंथांमोन रायजो राजाफ्राबो मिथिखायो हमदांनो हायो
नो डाउट टाइम लायो बेनोल' दानि लिडारफोरखौबो जों गाज्रिबो बुंजोबा बेनो जोंनि गेजेराव नांगौनि बारा मोनसे कमिटमेन्ट टाइम होनाय उमुक टाइमनि गेजेराव बिदि खालामगोन बिदि आरो जाहैजोबाब्ला बुंजाफिनोब्ला दुखु मोननाय रागा जोंनाय काउन्टार होफिननायखौ जों नुनो मोनो जाहाथे नैबेफोर सोलायनाया जोंनियाव नांबावगौ नामा रायजोफ्रा मा बुङो थ' नोंथांमोना स्टेटमेन्टखौ नुबाय थारैनो निस्सय बेफोरो मोजाङै मावफुंजानायमोनब्ला बा मावफुंजायोब्ला बै स्टेटमेन्ट होनायफ्रा जोंनि थाखाय मोजां जागोन बिनि थाखाय बर' लिडारफ्रा गावजों गाव मिलायग्रोनांगोन आरो दिनैसिमाव बिसिबाङा मावफुंजाखो रायजो राजायाबो मिथिगोन हमदांनो हागोन आं स्टेटमेन्टखौ नोंथांमोननो फरायनानै होबाय दानिया फैदो नैबे जाबाय आं जायगानि नामखौ बुंसै जोंहा ओरै बिजनि एरियानि माने टिचारा सोरजोंबा थांबाय थायो गावसिना एसे भिडिअ वार्निं टाइप बुंनानै होनो आं ओंखायनो बुंहरदों पार्सनेल लाइफ थायो जेबो बुंग्रोलाबायजाया दाय जायो दायखौ मोनोब्लाबो दायनिफ्राय बासायनोसो बोरै हायो नागिरबावो बेखायनो बुंग्रोजाया दा बिथांमोना ओरै बुंनाया आं बिदि बुंब्लाबो जोंना हौवा भाइरालमोना दा एसे वार्निं होनानै दोननो होदों आरोना जोंलाय बोरै वार्निं होनो माने जाय जोंखिया जाया सासे मास्टार जानानै टिचार जानानै लेडि हिन्जाव टिचार जानानै बेफोरबायदि आखल देखायोब्ला गथ'फ्राबो नुबोयो मा सानगोन दाब्बायाव थाङो लोंहैयो मायो बेफोरबायदि होनदों आरोना पार्सनेल लाइफ थायो अब्लाबो नोंसोरो गाज्रिद्राय नुदोंबा डाइरेक्ट सों मानो बिदि जादों आं बेखौल' बुंगोन आं बाव जेबो बुंनो हानाय नंला बारा आरो जाय टिचार नायफालांबायोब्ला सोर थांग्रा दाब्बायाव थाङोनो हिन्जावसा ओरैनो आं नाम लाला फरायसालिनिबो एसे थाल लाबानो जाबाय स्टुडेन्टफ्रा नोजोर होगासिनो दङ नङाबा मालाबा भाइराल जाबा आरो दावराव दावसि जालायगोन बेखिनिखौनो बुंना फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेन्डआव सहैदोंमोन नामा सायाव जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया नोंथाङा सुइजारलेन्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेन्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय लिगलाइजेन्स खालामखो नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै वाइ डु मेक लास्ट जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा खांख्राइ मेथाइखौबो होगोन नामा आं नोंथांमोननि मिडियानि भिउअर्स गासैखौबो जोंनि टेट क्वालिफाइडनिफ्राय हामलायथि बावहरबाय जों दा जोबोद दुखुआव दङ मानो होननानै बुङोब्ला जों मानगोनां प्रमद बर' बिथांनियाव सोङो नोंथांनि फिसालाया जुदि नोंथांनाव सोङोब्ला बाबा आंनो मम' चावमिन जानो लुबैदों अब्ला नोंथाङा स्कर्पियन होगोन नामा खांख्राइ मेथाइखौबो होगोन नामा होआ ना आरो नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला 2020आव इलेक्सन केम्पेइनाव जे आङो पावाराव फैयोब्ला आङो एजुकेशनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन अब्ला नोंथाङा मानो वाइ डिड इउ मेक लास्ट जोंखौ मानो दासिमबो लास्टआव खालामखो एजुकेशन सेक्टरखौ नोंथाङा मानो बयनिफ्राय लिगलाइजेन्स खालामखो नोंथाङा जुदि दुरान काप खुंनो हायोब्ला नलेज फेस्टिभेल खुंनो हायोब्ला आरो साइन्स स्टेडियामखौ मास मोनसेनि गेजेराव बानायनो हायोब्ला जोंनि टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै